अनजालि नों बुंदोंमोन अनजालु नों बुंदोंमोन बावखुंग्रि हाजोआव दै सिखोला मा महरै खालामखो नों गोसो फागोला गुबुन रायजोनि नङा आं आइफोरा फाफै लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। लोगोफोर आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों थांनाय बैसागुआव रिलिज जानानै थांनाय माखासे मिउजिक भिडिअफोरनि मोनसे टप 5 सिम सायख'नानै मोनसे लिस्ट लानानै फैदों दे लोगोफोर आरो बे टप 5 आव बबे मिउजिक भिडिअआ सायख'जादों आरो खम समनि गेजेरावनो बबे मिउजिक भिडिअआ बेसेबां भिउस मोननो हाखो बिनि सायाव मोनसे फारिलाइ लानानै फैदों। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो आं सिगाङावनो बुंनानै होखानाय जायोदि जाय मिउजिक भिडिअआ खम समनि गेजेरावनो बांसिन भिउस मोननो हादों बेखौल' बे टप 5 लिस्टआव सोसननाय जादों। बाट माखासे मिउजिक भिडिअफोराथ' गोबां माखासे भिउसबो थांबाय बाट बिथांमोननि बे रिलिज खालामनायजों दिनैनि डेटखौ नायोब्ला बबेबा मिउजिक भिडिअआ 1 मान्थ एबा 4 उइक्स बेफोरबायदि बारलांबाय। दा आङो जाखिनिखौ सेलेक्ट खालामदों बेवहाय जाय मिउजिक भिडिअआ खम समनि गेजेरावनो बांसिन भिउ मोननो हादों बेखौ आङो सेलेक्ट खालामनाय जादों। आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनोसै टप 5 निफ्राय दा बे टप 5 नि जायगाखौ आवग्रिनो हादों आरबि फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय रागनाय रेगनाय मिउजिक भिडिअआ। स' बिथांमोना बे मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामदोंमोन 8 एप्रिल खालि आरो दिनैजों 22 डेज जाबाय आरो बिथांमोननि मिउजिक भिडिअआ दिनैसिम 6.1 लाख भिउस मोननो हादों आरो टप 5 आव दङ निकिता बर' अफिसियेल बेनारनि गेजेरजों दिहुनजानाय गुबुन रायजोनि नङा मिउजिक भिडिअ। स' बे मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामदोंमोन 7 एप्रिल खालि आरो दिनैजों 21 डेज जाबाय आरो बिथांमोननि बे मिउजिक भिडिअआ 7.1 लाख भिउस मोननानै दासिमाव टप 4 नि जायगायाव दङ दे लोगोफोर आरो टप 3 आव दङ TNK प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय गोसो दंबोला पार्ट 5 मिउजिक भिडिअ। स' बे मिउजिक भिडिअखौ बिथांमोना रिलिज खालामदोंमोन 9 एप्रिल खालि आरो दिनैजों 19 डेज जाबाय। स' बिथांमोननि बे मिउजिक भिडिअआ रिलिज खालामनायनिफ्राय 19 डेज सिम 7.7 लाख भिउस मोननानै दासिमाव टप 3 नि जायगायाव आवग्रिनानै दङ दे लोगोफोर आरो नेक्स्टआव दङ टप 2। बे टप 2 नि जायगायाव दङ SB कोरियोग्राफी एन्ड प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों दिहुनजानाय अ बिबार नैथि खोन्दो आरो बे मिउजिक भिडिअखौ बिथांमोना रिलिज खालामदोंमोन 15 एप्रिल खालि। दिनैसिम बिथांमोननि बे मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामनाया 13 डेज जाबाय आरो बे 13 डेजनि गेजेराव 7.5 लाख भिउ मोननानै बे अ बिबार नैथि खोन्दो मिउजिक भिडिअआ टप 2 नि जायगायाव दङ दे लोगोफोर। स' दानिया दङ टप 1। स' बे टप 1 आव दङ UN क्रिएशन बेनारनि गेजेरजों दिहुनजानाय बावखुंग्रि थामथि खोन्दो मिउजिक भिडिअ। स' बे मिउजिक भिडिअखौ बिथांमोना रिलिज खालामदोंमोन 10 एप्रिल खालि आरो दिनैजों 18 डेजल' जादों दे लोगोफोर। स' बिनि गेजेरावनो बिथांमोना 17 लाख एबा 1.7 मिलियन भिउ मोननानै सेथि मासि एबा टप 1 नि जायगाखौ आवग्रिनानै दङ दे लोगोफोर। स' दासिमाव बे बैसागु समाव रिलिज खालामनाय माखासे मिउजिक भिडिअफोरा बिनिख्रुइ सिगांसिन दिहुनजादोंमोनब्लाबो दासिमाव बेसेबां भिउ मोननो हायाखै दे लोगोफोर। स' नोंथांमोना चेक खालामना नायोब्लाबो मिथिनो मोनगोन बाट उननि समाव मा जायो बेखौ बुंनो हाया दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बर'नि माखासे फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल आव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।